Hello guys, welcome back. Ang masuk kita video kasih jauh pilih baik. Gobaw buza benalai. Putar nain thangnya kemarin jatra ya na, putar nain thangnya jatra kan. Benikhain ang dini putar nain thang neng harda na, berai bujang ada. Ampai time abe isi muna kabe nalai da. Sandung buka tata dungdum nalai, benikhain isi muna bae nalai. San isi thanda jai na, san isi habat. Benikhain da 3 tahun jabai. Ada jaga begajan 5 kilometer jang nalai. Cycle लाने से दा cycle लाने थांसै सानदो बोरै बोरै जेब्ला ओमफ्राय माइ गायखांबाय ना माइ गायखांनायनि उनाव माने खेबसे फोथारखौ नायनो थांनाय जायाखै माबोरै जाना दङ माबोरै जाना गैया जेबो हालतखौ नायनो जायाखै दाखालि खेबसे थांदोंमोन नायमोना ओमफ्राय थांनाय समाव आं थाङाखै आरो ना जेनेबा फोथाराव आइमोना खेबसे थांदोंमोन ओमफ्राय माइ फिथाइया थाइबाय होनना बुंदोंमोन आरो ना ओमफ्राय मोजां जाबाय होनना बुंदोंमोन बेनिखायनो दा जों एसे नायना फैनोसै मानो होनबाथाय फोथारनि हालत सालतखौ जुदि माबोरै जाना दं मोसौ जादोना दाउ जादोना बेफोरखौ नायनानै जुदि फैयाबाथाय जोंनिनो प्रब्लेम दं नालाय न'खरनि माल बुस्थुखौ जुदि जोंनो ध्यान लानो हायाबाथाय आरो सोर गुबुनाथ' ध्यान लानो हानो ना बेनिखायनो जों गावबा गावनि जानो गोनां आहारखौ जुदि जों गावनो नायाबा सोर जोंनो जाहोफैनो ना बेनिखायनो एसेनो जोंबो ध्यान लानो गोनां दं नालाय थांसै नै साना बावखासिगोन एसेल'सै बारा गोजान गैला इसिनि दंबावो साना ए औवा दंफां दं नालाय बिदि नुवाखै माबा जानाव साइकेल गैया नालाय आयं लानो साइकेल लांथ'नोसै साइकेलनि हालतआबो बिराद माने बोरैबा आरो ना उनथिंबो गिदिङो सिगांथिंबो गिदिङो पाम्प दोङो पाम्प दोङो जायो नै दानाबा बुरियाबो फैबाय बेखौ सलायनोसै सलायलाय सासे सलायनांगोन नोङो सासे बाय बाय जान बोथोर थांनि माइ नायनि हा थ' साइकेल सालायनो दोङो नोङो थांबानो दे एसे सलायलाय रावबो थांफानो ओंखारो आं बिसोरखौथ' सानैखौ मा खालामबावगोनथाय बिगुर मा होनदो होमबा नै मटर मोनफैबाय लोगोफोर देनजार धुला जादों आरो ना लामाया ओइ नै दा सलाय आं गाखोदोंसो आरो ना सलायग्रा नै लोगोफोर गामि मोनहैथारसिगोन सि पलटियानो जना बायना पलटिया प्लास्टिकआ जबाय माने प्लास्टिकआ जबाय प्लास्टिकआनो जना बाय आरो ना दानबा गामि मोनसिगोन जोङो गामिनिफ्राय आरो बिराद गोजान थांबावनांगौ र' एसे सलायनानै आखाइथायसो दमनाय थाबायनांगौ जाहैबाय गाखोब्रा गाखो हागोन हायालाय आखाइथायसो बेलाय बारा गैखाया 5 केजिल' हिन्जावानो रानथेंथेंखा नालाय टेनसन गैया आखाइथायसो दमना गारनाय गोसोबा 45 दङ आरो गामिनिफ्राय 2 किल'मिटारसो जाबावनो आरो ना गामिसिम जोंना 3 किल'मिटार माने बुंनो गोनां 5 किल'मिटार बार जागोन लोगोफोर बिराद गोजान आरो ना बाइक साइकेल बेफोरबायदि लामा नै कासायाव फैनाया बिराद खस्थ' जायो लामायानो दाबो हामा बिराद बोसोर जाबाय जों जोनोम जायै सिगांनिफ्रायनो गाज्रि जों जोनोम जानायनि दिनै बेसे 24 इयार्स जालांबाय नै दाबो लामाया बेफोरबायदि आरो ना मा बुंबावनो आरो गोदान मुगानि सरकार फैसायाल' दरकार फोथारखौ मोनाखै दाबो जिलापिनो जानो जालायबाय नोंसा माइ मोनाखै नोंसाना माइ मोननो दानलाय दासो जाना मोनबायनो सिगां गायनाय लांदांनिया नोंसिना मालाय आगोथिया गायनाय मा माइबा 30 तानिल' नोलै 30 तानि थाखाय मा बिहाय बेगा सलगाफोर फोथार मोनहैथारसिगोन आरो ना आं दसे थाबायबाय ओमफ्राय आरो गोजान दंबावो बेनिफ्राय आरो 1 किल'मिटारसो दंबावो आरो ना बे फार्स्ट मोननाय फोथार जायो आरो ना जों जेब्ला फार्स्ट खिन्थिदोंमोन ना खोथिया फुनाय बेयो ओइथिंजामोन आरो दा जायगाफोरा मादि जाजोबना दं नाय नै बांसिनानो माइआ ओंखारजोब्बाय आरो ना ओमफ्राय माइआ नै ससे दङ इथिं पुरा सोरानि मोनथाय बे ससेया पुरा खामजोबदों आरो ना माइआ सेस नस्थ' जोंनासो माबोरै जाना दंथाय नायनोसै थाग्रा न'आ मस्थ' गोजान जोंना आरो माइ गायना जानाया बिराद गोजान आरो ना मा बुंबावनो उपाय गैया गोजानबाबोथ' गायना जानांगोन नालाय आरो देग्लायसो बिराद बोसोरनि उनाव फार्स्ट टाइम गायदोंमोन मोजां जादोंना गाज्रि जादों भगबानासो मिथिगोन आरो लोगोफोर गोबाव जागोन बेनिखायनो एसे खारलांसै थाबनो जाबो सलायनो होनसै माने स्पिड सलायदो माबा जि बोरैबा मोनसेखा हायो आइ मानसिया गिलिर जाथारबाय नोङो जे मानसिया गिलिर खाब्रा आङो जाम्बि नङा ब्रेकआनो थां ब्रेक लाइन हिन्दी लांखिंगा ओमफ्राय थां नोंसोर हमनाया हिनजाव मानसिया हाया जायो ओमफ्राय खुदैया गबाय थादोंमोन हिनजावना जिलापि जानो लुबैनायाथ' जिलापि लानाया जाबायानो आरो ना नै गरम नालाय क्रिम मोनलांदों माने बिराद जानो गोथाव मोनदों जागोन मेरा नेक्स्टआ बिराद डेन्जार नै हांना जि गिदिर आं बारा जानो हाया बिदि हाबाखै इखौ जानो जाया आं दहायनो होनदोंना बिदि हाबाखै मोनबा 6तासोल' जानो हायो आं इखौ बारा जानो हाया जिलापिखौ रोसिनि थाखायनो आरो ना आं सेरसेबाबो जानो हायो माथो ना आटा बायदि मोनो आरो बिदि हाबाखै आरो पेटिनाया मोजां जायाखैमोन ओंखायनो बिदि जादों जिलापिखौ फिदिंद्रा माने आं बायदिसो
दै लोंनो नागिरदोंमोन दैनि खफायनो थाबोबाय जाद जाद खामानि मावबाय थायो एसे दा मोनासिगोन सानानो बारा गैलाय नै नुगोना मोनाब्लियावसो फैखानदों दै लोंना लोङा ओमफ्राय नै लोगोफोर बेयो जोंनि रायजोनि माइ आरोना मोजां जादों रायजोना होमबाबो हाग्रा जादों आरो एसे एनैया बारा गैया आयु नोलोफोरा दाबो जेबानो जायाखैमोन ना डेन्जार नोलो जाना दङ बिबार बारजोब्बाय नोलोफोरा समायना जाना दङ एकदमबारे मोनासिगोन नालाय बारा मोजां नुवाखै मा थाब फैनो रोंथारा नामा नोङो थाब फै मबाइलाबो चार्ज गैला भिडिअ बेसे बानायनो हाबावगोनथाय चार्जआ 23% आरोना बेसे गोबाव हाबावो बालिंगावा आरो गोजानानै दंबावो बेनिफ्राय साइकेल एसे सलायनो खस्थ' ना नै सलायथाव जाया एकदमबारे बाला बाला गोजा बेनिखायनो ओंखारनानै थाबायगासिनो आं दा नुबाय लोगोफोर उदैनि थाखाय बेसेबां गोजानाव आरो बेसेबां खस्थ' जायगायाव फैनानै माइ गायनानै जानो गोनां जायो गावनि आहारखौ बेसेबां खस्थ' खालामनानै दिहुननानै जानो गोनां जायो उदैनि थाखायनो पापि पेटनि थाखायनो थांना थानाय समाव बेसेबां खस्थ' खालामनो गोनां जायो नुबायना उपाय गैया साननैसोल' जिउआवनो बेफोरबायदि मा होनदों साइकेल आंना साबि मारिदो साइकेला नै दोन सेन्देलाबो सोलांनोखाय लांनाया लांथों सेन्देल आन्थाखौनो दाबो दैयानो रानाखैना नै लोगोफोर दै लांबाय दाबो दै राननायनि नामानो गैया माने साइकेल गैयानो गालांबाय साबिखौ लाबाय सेन्देलखौ बेनो गालांनोसै सोरबा मोजां न'आव लांबानो जाबायलै आंनाथ' हावाय सेन्देलखौ बार' 150 थाखानिल' सिन्था गैया सोरबा लानो नांबाबो दैया गरमसो माथो दैमा बारलायबाय नै नैथिं ना सारदो ना सारगासिनो नै लोगोफोर बे जायगाखौ नुदों ना बे जायगा नोंथांमोना दैलाव नुखादोंमोन फुरा हा बाला फबजुनायसोमोन आरो नायो माइआ माबोरै ओंखारगोथाय आसुरितसो मोनदों आङो दैज्लाङाव माबोरैमोन दा माबोरै आराम मोनदों ना बुरैसोना फोथारनि अबस्था जिबायदि जाखायो माने जोंना दै बेसेबां खस्थ' मावनानै जानो गोनां जायोना आरो उदैनि थाखाय मोनबायबो जाना फोथारा नै बारा गोजान गैखाला माइआ जि मोजां जादों बेफोरखौ फोनाय गोजासोमोन गायनाय नङाना बेफोरखौ फोनायानो माबायदि जायो फोनाय माइफोरो सेस बेखौ दांना खोन्थादे आङो बेखौ माइ गायनाय होनगोन ना फोनाय होनगोन बेखौ ओइनै गसा गसा गिदिर गिदिर ओइनै नैबे थुबजासे गिदिरखालाय नै लोगोफोर जोंनिथिं बिदि जायो नै हमग'ना होनो हानाय नङा बिबार बारदों ओंखायनो आं बारा दांला बेखौ बिबार बारदों आरो नै आरो दहाय आं दांनो लुबैथारदों दै बेखौ ओंखायनो दांनो फैथारबाय आं नै हमथुम गाथिखा वाव बेसेबा गिदिर गिदिर बजा गोजासोमोन दै बियो गायनाय नंखाया मुथाब्रै मुथाबा हमनानै बेखौ खनसे हाजोबनो हाखानाय नङा माने फारसेदो बिदि जाबावाखै मालायना जि मोजां जादों गैला जाना मोनसिगोन लोगोफोर जानिखौबो ओइ जिंखौ माबा बिबार बारदोंना बिबारखौ गुबुं गायखादों गेसें गायदोंबा गुबुं जादोंलै एबार फार्स्ट टाइम सिफायदोंमोन नालाय नै आलिया मोनबाय ओमफ्राय थांसैथिं गिनांगौलै दा बायदियाव लान्जो गोलावफोरखौ नै बेसेबां गोजौ गोजौ लोगोफोर माहाजोन जाबायलै ओइ बेलास गायनाय ओमफ्राय नै लोगोफोर जानिया बे माइ फिथाइ ओंखारबाय ना दानै दांथ' आङो दा बिबार बारदों नालाय नै रन्जनाफोरा ओंखारजोब्बाय आरो ना रन्जना बरिया जादों आरो ना हेभि जादों माइया खिन्थु मा जायो र' आरो फिथाइ थायखांजोबनायनि उनावसो मिथिगोन मा जायो ना नैबेबोथ' रन्जनायानोमोन दा मा होनदों नैबेबोथ' रन्जनायानो माने एसे गोजौब्ला आं गोजौसिन रन्जना ना रन्जित मोनथाय रन्जनायानो खोमा रन्जना ना ओमफ्राय सोरानि मोनथाय आमाइलानि इयो खत्तम जाजोब्बायसोनाथ' सेस नोलो गोजा नै सेस बेसेरा दाम फैयाखै माने फोखानायसोमोन गायदोंमोन हिसाबै लास्टाव गायदोंमोन ना दानाबो नै सेस नैखिनियाव नोलो देत भगबान मा जागोनलै हाग्रा ससेखौ दाङाखैमोन नै हिनजावमोन आंथ' फैदियामोन नालाय आं अरुणाचलावसो थांदोंमोन बिसोर माइ दांनो फैनाया गरमनि थाखाय हादियानो ओमफ्राय दा खत्तम आरो नै लोगोफोर नायलाय नै फुरा धंस' जाखायबाय नायखिनिया फोदोंसोमोन बेखिनिया जाना गायनाय नङामोन आरो ना जेब्ला माइया दंमोन बे समाव बिराद मोजां जादोंमोन माइया ओमफ्राय दा आरो हाग्रा दांनाय जादियाना फोनायसोमोन गायनाय खिनियाव इमान हाग्रा रज'बाखै दै गायनायफ्राव इमान हाग्रा रज'बाखै फोनाय गोजासो हाग्रायानो गोजा एसे नोलो हाग्रा ना खालमासिनिफ्राय गायनांसिगोन जेखौ फोनांला नङा
आंखौसो सिगां थाबायनो होयो बियो माने बिराद गियो गावहा हले एकदम बिराद ओमफ्राय हिन्जावा माबा मोनसे जाबा जाथों आरोना ओमफ्राय गावहा साफा साफा लामाथिं नैहाय बारा मोजां जायाखै बिसिना गायजोबदोंसोमोन बेखौबो खामजोबदों नै मालाय नै इथिं आराम जादों मोनसिगोनानो हनै बिसिना मालाय जोंहानि समान गायदोंमोन माथो नै बेनो लोगोफोर जानि माया नै लानो हागोन फिसा फिसा थाइजोब्बाय आरो ना बिबार सिरिबाय इथिंना हानो जासिगोन मोनहांहां जाबाय थाइजोब्बायानो नै नोगोर हाग्रा लोगोफोर दा गिनो गोनां आरोना बेफोरबायदि जायगायाव गायनायावबो बिराद खस्थ'नि गायखादोंमोन नालाय एसे खस्थ'नि फिथाइखौ मोनजागोन सानदों आङो मा जायो आरो साननैसो थाबासो मिथिजोबगोन सब ओंखारजोब्बाथाय माइया जेब्ला ओंखारजोबगोन जेब्ला मोनजोबगोन बेनोमोन लांदां माइया मोनसिगोन आरो सप्ताहनि थाबावनांगोन माथो गोजौ गाहायानो जायाखिसै समान जादों दाना यालै नुहुरदोंना लोगोफोर ओइ हाग्रा नुहुरना बेनिफ्राय जेसेबां इथिं ओइ लामासिम गोलाव जों बे फार्स्ट फैदोंमोन ना इसनि आरोना आधा किल'मिटार जागोन खोमा गोलावा हायानो सासे मोनबाय नै बुंनो गोनांबा आं माइखौ नायफैनानै एसे गोजोननाय मोनबाय आरोना लोगोफोर खस्थ'नि फिथाइखौ एसे मोनगोन बायदि मोनदों मानो होनबाथाय माइया जाया नङा जादोंआनो एसे मोजाङानो जादों आरोना माइफ्रा ओमफ्राय नै जोंथ' सोलायनो मोन्थाय बेखौ बावगारबाय आङो जानि खाथिनि मोनजोबखाबायनो आरोना हाजारसिनसो आरो सानथाम सानब्रै थाबानो हाजारजोबसिनसो मोनजोब्बाय माइया दाना मा लोगोफोर थांफिननायसै आरोना माइफोरखौथ' नायखांबाय नायनानै एसे गोजोननायबो मोनबाय माइफोरा बेसे जादों आरो दाउ साव जायाबाथ' मोजाङानो सखाफोरा जायोना दाउथुफोरा जायो बेनिखायनो नै ससेयाथ' जाखायाखै माइयानो जायाखै नै फुरा ओमफ्राय ससेयाथ' खामजोबखाबाय दाना बे ससेयाव माबा ना दै जमा जाना थानायमोन ना इयाय जानाबो बेनिखायनो इखिनियाव जायाखै आख' मामुलि हाया दैज्लाङाव खोथिया रोगाबाय आं लोगोफोर हाब्रु हाबजा फेन्दासे खोथिया रोगानायफ्रा माने हाग्राफोर जानायनि थाखायनो माने सोर सोरानि हा पाट्टाखौनो मोनलायलांनो नागिरा आरोना नै बोसोरानिथाय बरिया जादों माइया फैगोन बोसोरनिफ्राय आसा खालामो नोलोआ एसे खम जागोन खोमा होननानै आरोना हामाया लोगोफोरनि माइया बेसेबां गोजौ गोजौ जादों मानसिखौ नुनो नागिरखाया माने नोंसो माइ होनो दा जेब्ला फिथाइ थागोन नायदो दांग्रिखौ मोनफैबाय स्रां सान्थि बेफोरसो बेया बरिया जादों आयु जिबायदि बरिया जादों बेहाय गरसेल'मोन दै माइया ओमफ्राय बिदिनो जा बारायलांजोब्बाय बेफोरो दोंसेल'मोन ओमफ्राय नायदो जिनि जफाखौ भिडिअ लालाय माबायदि खोन्थालाय लोगोफोरथिं सोरथिं बिदि जायो थांबाय थानोसै लोगोफोर बारा बेफोरबायदियाव गोबाव थाजाया आरोना फोथारबारि एरिया आरो एसे गिनोबो गोनां खोथा ना बेफोराव मानो होनबाथाय मानसि सानसि थाया खाथियाव मानसि सानसि गैया माबा मोनसे जाब्रबबाबो आरो मोनाबाथाय एसे गिनायबो मोनो जिब जुनारखौ लानानै मानो होनबा बे साइडथिं माने मैदेरबो फैयो आरोना बेनिखायनो दाना लोगोफोर दैमाखौ बारबोफिनलायबाय मोखां सिगांबो सुना लाबाय आङो एसे थान्दा मोनबाय दैया गरमसोमोन आरोना दुमब्रुब्रुमोन होमबाबो मोखां सुना लाबाय नालाय फ्रेस मोनबाय दाना थांबाय थालायनोसै हिनजावा साइकेलखौ लानानै सिगाङाव थांगासिनो बेफोरबायदि जायगायावनो जोङो सिगां माने आङो आरोना आं माने लोगोफोरबो दंमोन नालाय जों होनना बुंजासिगोन जोङो सिगां बेफोरबायदि जायगायावनो बेफोरबायदि नोलोबारि जायगायावनो जोङो गेलेनानै देरबोनाय हादान नङा आरोना जोंना मालायफोरबायदि हादान नङा हादान बुङा बेखौ हादान सेफायना लानाय नङा बे पुरना जुग एकदमबारे पुरना गामिमोन आरोना जोंना गोदो आबै आबौमोनानो बे जायगायाव थाफैनाय आरोना रिजार्भ सेफायनानै थाफैनाय नङा अबेबा हाग्रा बारि सेफायनानै थाफैनाय नङा जोंना इयो आबौनि आबौ बेफोरखौ आं मिथिला दा बेफोर समाव दंफां लाइफां बिराद दंमोन खोमा खिन्थु आं जेब्ला जोनोम जादोंमोन जोनोम जानायाव आं बेफोरबायदि इमान दंफां लाइफां नङामोन होमबाबो जोंना गामिफ्रा बेफोराव बिराद ग्रोम ग्रोममोन आरोना बिथिं गामि दंजोबोमोन सब गामि दंजोबोमोन दासो गामिया गैला दासिमबो गामिया थागौमोन खिन्थु मानि थाखाय थादिया होनबाथाय दैयानो लांजोब्बाय ना दै लांनायनि थाखायनो बेनिफ्राय खारनो गोनां जादों आरोना मानसिफोरा न' स' बां गारनानै सोरनाबा मोसौ थांदोंमोन बे समाव सोरनाबा न' थांदो मा थांदोसै आरो बेनिखायनो बे समनिफ्रायनो नाम थालांबाय धेमाजि डिस्ट्रिक्टआव सबसे हाइस्ट दैबाना जायो बेफोरबायदि नाम थालांबाय आरोना बे समनिफ्रायनो खिन्थु जोंनाव दा दैबाना बांसिन जालानो आरो दैया फैयो मानो होनबाथाय बे न' बां गैला नालाय
मानसि थाबासो दैबाना जादों होननानै बुंनो हायोमोन दैबाना गैला बेनिफ्राय खारलांनानै मानसिफोरा सोरबा चिराङाव थांबाय सोरबा बाक्सायाव थांबाय सोरबा बिश्वनाथ सारियालि ओमफ्राय सोरबा आरो उदालगुरि बिदिनो गोबां जायगा सोरबा ढेकियाजुलि बेफोरबायदि जायगायाव खारलांजोब्बाय आरोना बिदिनो रायजोफोरा गावस्रालांजोबनाय जाबाय माखासेया खावसेया आरो खावसेया बेहायनो आरो जोंनि एसे टाउन जायो नालाय जोंना बेबो खावसे थांबाय आरो इनि सिगाङाव एसे थांबाय ओमफ्राय दाबो इनि सिगाङाव ओइ गामि मोनसे नुदोंना सिगाङावथ' गामि फैनाया दाख्लैसो लोखि फुजानि भिडिअ बनायदोंमोन आङो बे लोखि फुजा जानाय बेयावबो खावसे दङ आरोना माखासे ओमफ्राय माखासे जोंनि जायगायाव माखासे आरो इथिं बिबारियाव माखासे आरो जोंनि खाथियावनो आरो सान्तिपुर होननाय दङ बेथिंबो माने एक्सट्रा जाजोब्बाय आरोना होमबाबो रायजोआ दाबो मोनसेनो दङ जयैनो दङ आरोना बेखौनो बिराद प्राउड खालामो आं जोंनि रायजोखौ मानो होनबा दासिमबो थान गाराखै आरोना रायजोखौ गाराखै दासिमबो रायजोजों ज'नो दङ आरो बेनाथ' माने दसे थाबायबा जिरायनाय दसे थाबायबा बिदिनो साइकेलखौ नारनो हादिया नालाय गालांबाय आंनो सेन्देलखौ बख'नो हालायलायला माने सेन्देलखौ दिखुना गाहराखौ लोगोफोर एकदम फोथारखौबो नायनानै फैबाय जोङो बोराय बुरै आसोलानो ना हमदो ना आं हमबाय आंनियाव मानो गादों थांसै मोनाबाय मोनासिबो जाबाय आरोना लोगोफोर सान हाबनो जाबायानो साना हाबथारनोसै आरोना गोजा जाखाबाय जनाय लोगोफोर जानि न'आ बिथाया आवगोल गोदो बेखिनियावनो दंमोन आरोना ओइथिं न'नि इथिं इ साइडआवमोन जानि न' बिथाया बेनिफ्राय बिथिं जेसेबां माइ नुहुरदों बेबो जानि हायानो गोजामोन आरोना बेखौ दा फानबाय माबा बिबार थानायसिम ना ओइ सिनिं खासिहाग्रा नुनाय ओइ खासिहाग्रा नुनाया र' खासिहाग्रा गुफुर गुफुरा नै इसिनि गोजाननिफ्राय ओमफ्राय इसिनिमोन आरो दा नैलै रेंखु नोंसाना माइआ देन्जार बरिया जादों नोंसानि माइआ रेंखु भिडिअ नायदोंबा बेहा बरिया जादों नोंसाना माइआ सफायनायनि लोगोफोर न'आव मोनफिनबाय आरोना नै मोनाबायबो माबोरै नुदो खोमसि जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव बानायबाय थाला भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै धन्यबाद टाटा बाय बाय